बर'नि मुंखौ लानानै बर' हारिखौ बदनाम खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बर' फेसबुक पेजआ। आं बर' सोदोबखौ लानानै लाजिथावना बाथ्रा। बे बर' माने बे थगायसुला नामा? बर' सोदोबखौ लानानै बिथाङा मानो नंखाय बाथ्राखौ फोसावदों? जोंबोथ' बर' ना, नंगौना नङा? जोंबोथ' बर'। बिदिबा जों बर'बा जों बर' माने थगायसुला नामा? नंखाय बाथ्रा फोसावग्रासो नामा? बिदि जानाङा आरो थारमाने। रंगुल बर'नि न'खरा माब्लाबाबो एरख' जायाखै। बिथां रुंगुल बर' आरो बिथां न'खरखौ जों मालाबाबो जों एरख'नाय जायाखै। गरचाचुबा गामिनि रायजो राजाया आं बर' फेसबुक पेजनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। गामियाव बेले बेजे थासारि सोमजिहोनो नाजानाया मोजां जायाखै, बुंदों गबचाचुबा गामि सामलाय आफाद। आं बर' फेसबुक पेजनि सामलायगिरि बिथांखौ बनसुनि बुंथिगिरि आरो न'खरनि सायाव नंखाय फोसावनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। आं बर' फेसबुक पेजनि सायाव गबचाचुबा गामिया गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे नंखाय बाथ्रा बांसावनायखौ दैखांना लानो खावलायदों। बनसुनि बुंथिगिरि रंगुल बर'खौ लानानै जों गोग्गायो। रंगुल बर'नि बिफा आरो न'खरनि साफ्रोमबो सुबुङा गामियाव जोबोद बिहोमा दं। बे बाथ्राखौ बुंदों अजित चन्द्र बर', गाहाय नेहाथारि, गामि सामलाय आफाद गबचासुबा। आं बर' फेसबुक पेजआ बनसुनि बुंथिगिरि रंगुल बर'नि सायाव नंखाय बाथ्रा फोसावनायखौ लानानै गबचासुबा गामिनि आफादगिरि डिम्बेश्वर मोसाहारि आरो गाहाय नेहाथारि अजित चन्द्र बर', लोगोसे लोगो नेहाथारि अभि दैमारिया माखासे बिबानगिरिफोरखौ लानानै खौरां मेल खुंनायजों फिनजाथाय। खुलुमबाय। आं गबसासुबा गामि समाजनि गाहाय नेहाथारि। आं दिनै 6 बोसोर धरि गामि समाजनि गाहाय नेहाथारि बिबानखौ सालायबोबाय थादों। दिनै हरखाबै दा बुंलांनाय बायदि रुंगुल बर' बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांखौ गामि समाजनिफ्राय बयकट खालामनाय बा एरखावनाय मोनसे सोदोब ओंखारदों। बे ओंखारनाया जाबाय आं बर' फेसबुक पेजआव। बेखौ लानानै जों ओरैबायदि लाजि मोनदों, गामि समाजनि गासै समाजानो। आरो बेखौनो लानानै जोङो दिनै प्रेसाव फैनो गोनां जाबाय जोङो, जे बेबायदि जाहाथे जोंनि गामि समाजखौ लाजि फोनांनाङा। आरो जों लाजिनानै दिनै नोंथांखौ खावलायहरनो नागिरदों, जाहाथे बिथांखौ जेरैबायदि जोंजों बे न'खरखौ एरख'नाय सोदोबखौ लाबोनानै जि बाथ्रा फोसावबाय नोंथाङा, बे बाथ्राया नंखाय। जों अत' बोसोर धरि जोङो गामि समाजखौ सालायबोबाय थादों। जोंनि आबौ आबै थैलांबोबाय बिथांमोनाबो, आरो बिथांनि न'खरनि जाय बिफा, बिथांमोनाबो गामि समाजनि बिबान लानानै खामानि मावलांदोंमोन आरो दासिमबो खामानि मावलांबाय थादों। बिथाङा गामि बिथांनि न'खरा गामि समाजजों दिनैसिमाव लासे मोजां भाबै रिलेसन दङ। खामानि मावनानै बिथांमोना गामि समाजखौ फोसाबनाय बेलायाव बिथांमोना बाहागो लानानै गामि समाजखौ बोरै जौगानांगौ बिनि राहा लामाखौ गावनि सम हेगारनानैबाबो बिथांमोना खस्थ' खालामग्रा मानसि। बिथांमोनखौ जों गामियाव मोननानै जोङो गोग्गायो। बिथांमोन रखम मानसिखौ, रुंगुल बर'नि बेबायदि मानसिखौ जे आं बर'नि जि फेसबुक नोंथाङा दे बेबायदि गामिखौ लाजि फोनांदों, बिथां न'खरखौ एरख'नाय सोदोबखौ लानानै जों ओरैबायदि लाजिनो मोन्दों। आरो बिनिखायनो दिनै बे लाइभआव फैनानै नोंथांखौ खावलायबाय जाहाथे। आर'नाइ रादाब आरो बड'सा ओमफ्राय SM news खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोंहा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जादों। जोंनि गामिया जेनेबा गबसासुबा गामि। आङो एसिसटेन्ट सेक्रेटारि गामिनि गामि सामलाय आफादनि। दा जोंहा मोनसे खोथा जाना फैदों, माने दुखुनांथाव बाथ्रा आरो लाजिथाव बाथ्रा। मैया मोनसे आं बर' मोखां बिजां। मोखां बिजाब मोनसे पेजआव जों नुनो मोन्दों जे रुंगुल बर' आरो बिथांनि न'खरखौ, रुंगुल बर'जों लोगोसे बिथांनि न'खरखौ समाजनिफ्राय एरख'जानाय होननानै मोनसे पेज नुनो मोनबाय जोङो। दा बे पेजखौ नुनानै जों गामिया जोबोद दुखु खालामदों। मानो होनब्ला जों बिथां रुंगुल बर' आरो बिथांनि न'खरखौ जों मालाबाबो जों एरख'नाय जायाखै आरो बिथांनि सोमोन्दै जों बिदि मिटिंखौनो जफेराखै। आरो जों जुदि बिथांनि न'खरखौ बा बिथांखौ एरख'योब्ला जोंहा मोनसे मिटिं जगोन गामिया, जोंनि गामि गासै समाजखौ लानानै बेयाव जोंहा प्रस्ताब लिरनाय थागोन, बिदि मोनसे फोरमान थागोन। आरो दा खोथाया जाहैबाय मा, बिथां आं बर' जिथु मोखां बिजाब पेजआव जा हगारदों, बिथाङा मा प्रुफ लानानै, मा फोरमानखौ लानानै बिथाङा बेबायदि पेजखौ हगारखो? जोंहा मोनसे साननाय फैदों, आसरित दुखुनांथाव। खुनु प्रुफ गैयालासै, खुनु फोरमान गैयालासै बिथाङा पेजखौ बोरै हगारनो मोनखो? दुखुनांथाव बाथ्रा। आरो मोनसे खोथा, जेनेबा आं बर' होननानै मोनसे पेज खुलिनानै बे नंखाय बाथ्राखौ फोसावनानै, माने आं बर' सोदोबखौ लानानै बे लाजिथावना बाथ्रा। आरो बर' माने बे थगायसुला नामा? बर' सोदोबखौ लानानै बिथाङा मानो नंखाय बाथ्राखौ फोसावदों? जोंबोथ' बर' ना, नंगौना नङा? जोंबोथ' बर'। बिदिबा जों बर'बा जों बर'आ माने थगायसुला नामा? नंखाय बाथ्रा फोसावग्रासो नामा? बिदि जानाङा। आरो थारमाने आं बर'खौ एसे मान होनानै बे बिथाङा पेजखौ एसे मोजां बाथ्रा, थार बाथ्राखौ फोसावनो नाजा, जों बेखौसो खावलायदों। जों गाज्रि बुंनो थाङा बिथांखौबो, बिथाङाबो जथेस्थ' खोथा फोसावो, मोजां खोथा। नाथाय दिनै बिथाङा जा नंखाय बाथ्राखौ फोसावबाय, जोंनि समाजनि जा रुंगुल बर' बिथाङा जोंनि गामि समाजनिफ्राय एरख'नाय, दा जोंहाबोथ' बहुद खोथा फैयोना, जिहेथु बिथाङा समाजनि, बिथांनि न'खरा जोंनि समाजनि, जोंनि न'खराव जों समाजखौ नारसिनगोन। जों माला जों माने जोंहा न'खरखौ नोंथांमोना एरख'खो, बेखौ मानो रिप्लाय होआखै? जों दिनै हरखाब बिदि माने मोनसे निउस लानानै बे माने रादाबखौ जों हगारनो गोनां दिनै बायध' जादों। दा बेखिनियानो आं बुंनो सानदों। बेखिनिखौ बुंनानै आं आंनि जा समस्यानि खेथ्रआव जों फोरमायनो गोनां बेखौनो फोरमायनानै बा बिदि आरो मालाबा पेज हगारनानै जों गामि होननानैसो नङा, गुबुन गामिखौ जाहाथे बिदिनो गुलुं गुजुं खालामनो नाजानाङा। मानो होनबा बेबायदि समस्याया बा बिदि खोथाया गामिनि गेजेराव बहुद माने नांलाय खमलाय दाङा बाजि फैगोन। दिनै जेनेबा जा पेज हगारबाय, जोंनि निस्सय जोंनि आफादगिरि नेहाथारिनाव बे प्रेसारा सफैगोन आरो बिदिनो जोंनि गेजेराव गावला गावसि नांलाय खमलाय जागोन। जों बिदिखौ लुगैया। जों गामि समाजा थारमाने मोनसे गोजोन थासारिखौ लुगैयो जों। आरो बिदिनो जों गामिया सोलिगासिनो दं, जों खौसेयैनो दङ। जिखुनु खामानि, जिखुनु ओनसोलाव जों खौसे थानानै जों सालायलाङो। दा बिदिखौ जों लुगैयो, जाहाथे आं बर' बायदि बिदि मोखां बिजाब पेजफोराव जाबायदि हगारदों, जाहाथे गुबुनाव बिदि हगारनानै गामिफोरखौ गुलुं गुजुं खालामनो नाजानाङा। बेखौनो खावलायबाय जोबनायाव। बेखौनो बुंनानै आङो खावलायनानै मोखां बिजाब जा पेज हगारगिरि, जोबनायाव आं खावलायबावो बिथांखौ, जाहाथे जा नोंथाङा पेज हगारदोंमोन ओइ रुंगुल बर' आरो लोगोसे बिथांनि न'खरखौ एरख'नाय होननानै समाजनिफ्राय, बिथाङा जाहाथे अन्नानै बै पेजखौ नोंथाङा बोखांफिनना लायो। जोंनि गामि समाजनिफ्राय एरख'नाय जा सोदोब बेखौ नोंथाङा बोखांना लायो, बेखौनो जों गुरै खावलायो। गामि समाजनि जानानै जों गुरै खावलायदों। बेखिनियानो जाबाय। खुलुमबाय।